खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेल सोरजिथा क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 6 एप्रिल 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननो फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे बेबायदिनो माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो आसा खालामनाय थाबाय। थ' बिदिब्ला जों दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ जागायनोसै। गिबियावनो दङ बिटिसि एसेम्ब्लिखौ बिपिएफ दोलोआ मोनसे गोरलै बाथ्रा एबा नंखाय बाथ्राफोरखौ लानानै सोंथि सोंनानै गावसोरनि इलेक्शन केम्पेइन खालामनाय बायदिसो खालामदों। बे बाथ्राखौ बुंदों आथिखाल बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। दाखालि थांनाय 4 एप्रिलनिफ्राय देग्लाय 2023 आरो 2024 मायथाइनि बिटिसिनि रांबावजा हाबाफारिया सोलिगासिनो दं। मिथिनाय बायदिब्ला बेरेखा दोलो एबा बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया देग्लायनि रांबावजायावबो बाहागो लायाखै होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे बाजेटआव बेरेखा दोलोआ जेरैबायदि बिफाव लानांगौ दाबो बेबायदि बिफाव लानो हायाखै एबा रांबावजा हाबाफारियावनो नंखाय बाथ्रा माबा सरकारि न' मोननायफोरखौ लहा खम होदों होनना अजद होनानै एसेम्ब्लिखौनो गावसोरनि इलेक्शन केम्पेइन बायदिसो खालामदों होनना मानगोनां मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिना होयो। आसामनि लाइमोनफोरनो 2 लाख रां सोनानै होनाय जागोन। नंगौ बे बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। दायो आसामाव गासै 1 लाख लाइमोनफोरखौ साख्रि होखांनायनि उनाव आसामनि गासै 1 लाख लाइमोनफोरनो आरोबाव गावसुंथानो थाखाय जेबो रोखोमनि लन एबा गेरेन्टि गैयालाबानो बेंकनिफ्राय 2 लाख राङै एकाउन्टआव सोनानै होनाय जागोन होननानै बुंथिना होदों। जेराव बे थांखिखौ आसाम आयेन आफादनि रांबावजा हाबाफारियावबो थांखि लाखानाय जाबाय होननानै बिथाङा बुंथिबावो। मख'जाथावदि बे रांजोंनो साख्रि गैजायै लाइमोनफोरा गावबा गावखौ सुंथानो हानाय हाबाखौ मावनानै लानो हागोन होननानैबो बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिना होबावो। गुवाहाटीनिफ्राय फैबाय थानाय गंसे मारुति गारिया गंसे खारबाय थानाय ट्राक गारियाव सौग्रावना थेर-बेथेर। नंगौ मैया सानजौफु समाव गंसे मारुति गारिया जोबोद गोख्रैथियै गुवाहाटीनिफ्राय धुबुरी फारसे फैबाय थानाय समाव दुधनै ओनसोलाव गंसे खारबाय थानाय ट्राक गारियावनो सौग्रावनाय जायो। जेराव मिथिनाय बायदिब्ला बे मारुति गारिया गासै गंसे नखरनि 7 सोद्रोमाफोरनि गेजेराव 2आ जायगायावनो थैयो आरो 3 सुबुङा गोब्राबथार जोखोम जायो होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। दिल्लीनि जन्तर मन्तराव BoNSUनि दैदेननायाव आलादा बड'लेण्ड रायजोनि नैथि सोमावसारनाय। मिथिनाय बायदिब्ला बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव जोनोम मोननाय बर'फोरनि गेजेराव गुबुन मोनसे फरायसा आफाद होननाय BoNSUआ आलादा रायजो सोमावसारनो लाफिननाय बायदिनो मैयाबो बिथांमोना दिल्लीनि जन्तर मन्तराव आलादा बड'लेण्ड रायजो दाबिनानै 6 घन्टा धर्ना हाबाफारि लानाय जायो। जेराव गोबां आफादफोरानो बिटिआर गोरोबथानि उनाव गोबां आफादफोरानो आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय बाथ्रा बुंनो हालामोन होननाबो BoNSUनि आफादगिरि बनजित मन्जिल बिथाङा बुंथिना होबावो। लोगोसे आसामाव असमियाफ्रा दाबो बर'फोरखौ नाख्रेबो नासयो सै मै खालामो होनना अजद होबावो। मख'जाथावदि बे हाबाफारियाव बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथांखौबो बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। आसामनि कामरुप मेट्र'पलिटेन जिल्लायाव नो ड्र'न फ्लाइ जन फोसावनाय जादों। मिथिनाय बायदिब्ला हादरनि हादरगिरि द्रौपदी मुर्मु बिथाङा आसामनि काजिरङा नेशनेल पार्कआव 6 एप्रिलाव दावबायफैगोन। लोगोसे भारत हादरनिनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङाबो फैगौ 14 एप्रिल खालि रंजालि बैसागुनि मुङाव आसामाव दावबायफैगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बेखौ नोजोर बोनानैनो दायो आसामनि कामरुप मेट्र'पलिटेन जिल्लायाव 6 निफ्राय 8 एप्रिलसिम आरो 13 निफ्राय 14 एप्रिल खालि रावबो ड्र'न केमेराखौ बिरहोनो मोननाय नङा होनना फोसावनाय जादों। मख'जाथावदि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि फैखालि आसामनि मोसाखावरिफोरा गासै 11,000 बिहु मोसानानै दिन्थिनाय जागोन होननाबो मिथिनो मोननाय जादों। क'क्राझारनि डक्टर शोभा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्टस कलेजाव प्रिन्सिपालखौ लानानै फिन फरायसाफोरा खुद्रिसारदों। नंगौ थांनाय समाव बे फरायसालिमानिनो गोरायुंखौ लानानै गोबां खुद्रिसारनाय दावराव-दावसि जादोंमोन। जेराव बे गोरायुं लारलि ब्रह्मखौ गुबुनाव थिसनथाइ होखानायबो जाबायमोन। मिथिनाय बायदिब्ला मैया बे लारलि ब्रह्मआ
फिन बे फरायसालियाव गोरायुंनि बिबानखौ लाफैफिननायाव गोबां खुद्रिसारनाया जाफिनदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे खुद्रिसारनायाव फरायसाफोरा लारलि ब्रह्मखौ जेबो रोंगौथि गैया आरो बे कलेजनि जेखिजाया बिबानावनो थानो समाया एबा सुखिदार हासिब सिबग्राब्लाबो बिथांखौ दोननो मोना होननानै फरायसाफोरा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिना होबावो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।